Hi guys, welcome to my YouTube channel Motovlog. So guys, माने आं bisa video terakhir karena माने बोरावबो बेरायनोबो थांनाय जाथाराखै दिनै आं दखानाव ब्लग खालामबाय माने अखा हागासिनो नोंथांमोना नायनो हागोन अखा हागासिनो बिराद डिस्टार्ब आरोना दा माने अखा हानायनि थाखाय बोरावबो बेरायनो थांनाय जाथाराखै. So guys, दिनै बिराद boring day आरोना मा बुंनो एकदमबारे उपाय गैया. सबाय थांसिगोन सानसेया दिनै बिदिनो दायो नायनोसै बेलासिहालागै बहा थांनाय जायो. लोगोआबो लेंहरबाय दंमोन गावनि दखानाव एसे ओरैनो माने गोबावथार जाबाय नालाय लोगो हमथाराखै लोगोखौ बिनि थाखाय लेंहरगासिनो आसोला दायोहालागै नायनोसै अखाया गारबाथाय आङो बेलासियाव थांगोन सिमलायाव लोगोनि दखानाव. जोंनिया दखाना केसि कलेजनि मोखाङावनो मोखांनि बे बिल्डिङा बेयावनो आरोना जोंनि दखाना. स' गाइस जों दा ना सारनाय नायनो फैदों दखानखौ बन्द' खालामबाय आङो गामियाव नै जा एसे दै जादों नालाय मानसिफोरा ना सारगासिनो जों दा इयाव फैदो नायनो होननानै. स' नोंथांमोननो खोन्थागोन आं ना सारनायखौ सोर सोर जादों स' नायलांबाय थादों नोंथांमोना गाइस माने. स' गाइस अखाबो हाबाय एसे अखा सिजाबायलै नै इयाव सारगासिनो नै अखायाबो हाबाय इयाव सारगासिनो. So guys, आं दा फैफिनबाय अखा हानायनि खारबोफिनबाय आरोना. आगोलाव अखायानो माबा दसे गारलाय दसे हालाय जाबाय दं. दिनै थांनो होबावगोन नालाय आंखौ सिमलायाव बिराद अखाया डिस्टार्ब होनाय जाबायलै. So guys आं दा न'आव थांसै न'आव थांनानै दायो नायनोसै अखाया गारनो नागिरा अखाया गारबाथाय सिमलायाव थांसै आरोना गाइस. दे होमबा गाइसमोन थाथ'दो दसे. स' गाइस आं दा थांसै सिमलायाव लोगोनि दखानाव आरोना अखायाबो हागाबाय दहाय आं सानदोंमोन अखाया हागानाय नङा होननानै दाथ' अखाया हागाबाय नालाय दायरेक्ट थांसै आङो. स' नायलांबाय थादो नोंथांमोना सोरमोनब्रा बेलाय फाग्ला. So guys आं दा लोगोनि दखानाव मोनफैबाय ओरैनो बेनारा गोजौ बेनारा बेनो बे बिल्डिङावनो आरो बे जायगाया हुजुवा नै केसि कलेज मोखाङावनो केसि कलेज मोखाङाव. स' गाइस जों दा लोगोनि दखानाव हाबसै सिङाव नोंथांमोननो खोन्थालांसै आङो नायबानो जाबाय लोगोनि दखानखौ. सायाव गाखोनोसै दा गाइस सिगाङावनो आरोना. स' गाइस आं दा मोनफैबाय लोगोनि दखानाव नैबेनो लोगोनि दखाना गस्ला दखान आरो दा बर्थमान माला एसे खम आरोना माने सानो दुर्गा फुजानि माने साननैसो उनाव लाबोगोन इयो माल सोगोन दसे साननैसो उनाव नैबेनो जोंना दखाना आरो बरिया नुखायो आरोना गाइस. आरो नै ससमाबो मोनो दाथ' जों आरो हेन्डसाम नङा नालाय गानखाया नङा होमबा ससमा गानबाथाय एकदमबारे असाइस नुयो आंखौ इखारने गाना आङो. स' गाइस आं दा बेनो आरोना लोगोनि दखाना. नोंथांमोना सोरनोबा दुर्गा फुजानिफोर शपिं खालामनोबाथाय फैबानो जाबाय गाइस. नोंथांमोना सोरनोबाफोर नांगौबा फैबानो जाबाय. लकेसना जाबाय केसि कलेजनि मोखाङावनो बिल्डिङाव. स' बाय बाय गाइस.